2 घन्टानि उनाव बरहिति दैयाव गोमानाय कैलाश शर्माखौ मोननो हाबाय। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय सिगा बरगुली गामिनि कैलाश शर्माया सानफ्रोमबो गालिघाट बरहिति दैमा बारनानै थांलाय फैलाय खालामबाय थायो। मख'नो गोनांदि मैया हरखाबै मोनाबिलि 5 बाजिसोआव गावनि साइकेलखौ दैमा रुगुङाव दोननानै हरै मारुनिफ्राय नावखौ सानस्रिनानै लायनो नाजानायावनो ना सानानै दोननाय जालियाव नांथानानै गब'ना गोमाना दंमोन। खमैबो 4 घन्टानि उनाव जनाय पुलिस बिफान SDRF फैनानै जायगाखौल' नायनानै थांफिनदोंमोन। नाथाय दिनै फुंनि 6 बाजि समाव ना सारग्रा सुबुङा कैलाश शर्माखौ दैयाव गोजावना थानाय नुनानै ओनसोलनि रायजोफोरनो खौरां होनानै गोथै देहाखौ दै गेजेरनिफ्राय रुगुंसिम दिरुंजों बोनानै दोनफैयो। 6 बाजियाव बोखांनाय कैलाश शर्मानि गोथै देहाखौ नायनो पुलिस बिफाना 2 घन्टानि उनावबो मोनफैयाखै होननानै ओनसोलनि सुबुङा फोरमायो। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। যোৱাকালি বুৰুঠি নৈত ইপাৰৰ পৰা সিটো চাইডলৈ যাওঁতে মানে নাওটো আনিবৰ কাৰণে ইফালে পাৰ কৰিছিলে হাতুৰি এই সিটো গৰাত নাপাওঁতে নিখোজ হৈছিলে। সেইজন ব্যক্তিক যোৱাকালি পুলিচক ফোন কৰিলোঁ। পুলিচে প্ৰায় 4 ঘণ্টামানৰ পাছত আহিছিলে SDRF বাহিনীলৈ, কিন্তু SDRF ইয়াৰ উপস্থিত হৈ জাষ্ট দেখা দি পিনি গুচি গ'ল। আমি আশা কৰোঁ একো কাম সিহঁতৰ বোলে কিবা ৰাতিত উদ্ধাৰ অভিযানৰ কোনো অৰ্ডাৰ নাই বুলি ক'লে। তাৰপাছত আমি আশা কৰিছিলোঁ SDRF বাহিনী আহি আমাক উদ্ধাৰ কৰি দিব বুলি, কিন্তু 1 মিনিটমান ৰখি সিহঁতে গুচি গ'ল। আমি যদি পুলিচ প্ৰশাসনক আশা নকৰা হ'লেহেঁতেন আমি নিজেও উদ্ধাৰ অভিযান চলাই উদ্ধাৰ কৰিব পাৰিলে হয়, কিন্তু কালি বেছি ৰাতি হ'ল। সেইকাৰণে আমি আজি ৰাতিপুৱা ৰাইজে আৰু আমাৰ ইয়াৰ স্থানীয় TMPKৰ সহযোগত আমি ৰাতিপুৱাৰ পৰা উদ্ধাৰ অভিযান চলাইছিলোঁ। সেইমতে আজি উদ্ধাৰ হৈছে 6টামান বজাত। কৈলাশ শৰ্মা 60 হ'ব। এতিয়া পাইছোঁ। ইয়াতে আমি ৰছী বান্ধি পিনি উঠাই থৈছোঁ। পুলিচে আহি দেখিব। আহি পোৱা নাই। ফোন কৰিছোঁ, কিন্তু আহিছে বুলি কৈছে, কিমান দূৰ হয়তো নাজানো আৰু আহি পোৱা নাই। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।